खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय भारत आरो निउजिलेन्डनि गिबि खेलनि फिथाइ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खा जथुम्माखौ 2 साननि हाबाफारि लाना खुंफुंबाय। बुहुमनां गोबां हादरफोराव कर'ना भाइरासखौ लाना सावरायदों। आसामाव थाखो 12नि आसाम हाई सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों दैदेननायाव OHS आनजादा जागायबाय। गोदान दिल्लीनि एसेम्बलि इलेक्शना जाना थांबाय। भारत आरो निउजिलेन्डनि गिबि खेलनि फिथाइ। दानिया फैदो आबुं रादाबाव। 9 फेब्रुवारि खालारखालि गोदान दिल्लीनि एसेम्बलि बिसायख'थिया जाना थांबाय। गाहायै बे बिसायख'थियाव गोबां राजखान्थि हान्जा जेरै आम आदमी पार्टी, BJP, कंग्रेस आरो बायदि आफादा बिसायख'थियाव बाहागो लानाय जादों। गाहायै बे बिसायख'थिनि फिथाइखौ 11 फेब्रुवारियाव होनाय जाबाय। बे बिसायख'थिनि फिथाइयाव AAP राजखान्थि हान्जाया थांनाय बोसोरनि बायदि गासै 70 सीटआव सा 62 बिजाथि देरहासार जाना बे खेबावबो सरकार दानाय जायो। गाहायै आम आदमी पार्टी हान्जानि दैदेनगिरि अरविन्द केजरीवाल बिथाङा बिजोङाव फोरमायदों दि बे खेबाव आंखौ गावनि फिसा होनना दिल्लीनि रायजो राजाफोरा बे खेबावबो देरहासार होयो। 11 फेब्रुवारि खालारखालि माउन्टआव नैथि इन्टारनेशनेल वान डे खेल जाना थांबाय। बे खेलाव भारतआ 50 अभाराव सा 7 उइकेट जाना 296 अभाराव 300 रान खालामो। मख'नो गोनांदि बे खेलाव भारतनि लकेश राहुलआ 112 रान खालामना सेन्चुरि खालामो। फारसेथिं निउजिलेन्डनि हेनरीआ 80 रान खालामना मेन अफ द मेचखौ मोननो हायो। खुलुमबाय आं सुजुमा बर'। 12 आरो 13 फेब्रुवारि खालारखालि बाक्सानि तामुलपुराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खा जथुम्माखौ 2 साननि हाबाफारि लाना गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बे जथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय बायदिसिना थांखि बिथांखि आजावनानै खामानि मावलांनायनि सोमोन्दै रायजो राजाफोरजों फोरमायथिनो थाखाय मोनसे गेवलां मेल लादों। बे जर'खा हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बुहुमनां गोबां हादोरफोराव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव महरखौ लाना सावरायदों। कर'ना भाइरासआ चीन हादरजों लोगोसे गोबां हादरफोराव गिलु बालु महर मोनदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला दासिम 1 सानारि जौखोन्दो सुबुङा सा 97 सुबुं जिउ गोमागासिनो दं। दासिम सा 200निबो बारा सुबुङा जिउ गोमाबाय। सुलु मोनबावदों दि बे भाइरासआ भारत हादरावबो साग्लोबफैबाय। बे भाइरासखौ होबथानो थाखाय चीन हादरनिफ्राय फैना नागिरना इ-भिसा होनायखौ बन्द खालामना होनाय जादों। 12 फेब्रुवारि खालारखालि आसामनि गोबां जायगाफोराव आसाम हाई सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलजों दैदेननायाव थाखो 12नि OHS आनजादा जागायबाय। रोजा रोजा फरायसालियाव गोबां फरायसाफोरा आनजाद होनाय जादों। गाहायै गिबि आनजादाव इंराजि आयदाया जाग्रोनाय जादों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।